खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं सेलाव बयखौ बरायबाय गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों जोंनि बे बिटिआर आव मानसि गावथारलायनाय जानायनि बागै माखासे खोथा सावरायगोन। गिबियावनो मोनसे गोजोनथाव खौरां, 2000 रांखौ मार्चनि 1 खालार खालिनिफ्राय बहननाय जानाय नंला एबा बन्द खालामसिगोन। 2000 राङा जिखिनि बहननाय दं बेखिनियाल थासिगोन, बेनिफ्राय आरोबाव बहननाय जानाय नंला। मानोना 2000 रांनि खुस्रा मोननायाव गोब्राब जायो। दा बेखायनो बे 2000 रांखौ अराय समनि थाखाय गैला खालामसिगोन। जिखिनि दं बेखिनिया थासिगोन, बेखिनिखौ नोंथांमोना इउज खालामबाय थानो हासिगोन। नाथाय आरोबाव गोदानै बे 2000 रांखौ बहननाय जानाय नंला। दा जियानो जादोला रायजो राजा नोंथांमोन, जोंनि बे बिटिआरनि सिङाव थानाय अदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेरगाव बे जायगायाव सासे सुबुंखौ, सासे बिपिएफनि सुबुंखौ गावथारदों। आरो जायबा मानसिया गावथारजादों बे मानसिनि मुङानो जाबाय खैरुल हक, बे मुस्लिम मानसि। हाग्रामा महिलारिया बे जाथायखौ नबकुमार सरानियाखौ खालामदों होननानै सन्देह खालामनाय जादों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेरगाव होननाय जायगायाव खैरुल हक जायबा मुस्लिम मानसि, बिपिएफनि मेम्बार, बे खैरुल हकखौ 21 फेब्रुवारि शुक्रबार खालि गावथारनाय जादों। दा बे जाथायखौ जायबा खालामदों बिसोरखौ थाबैनो हमनांगौ होननानै दाबि खालामनाय जादों। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला राजखान्थिनि बारहावाया जोंनि बे बिटिसिआव जेब्लाबो गरम जायो होननानै फोसावनाय जादों। दाथ' जोंनि बे बर'फोरनियाव गावग्रा एबा सिलाइ रावनावबो गैलिया, गासिबो सिलाइखौनो गथायनानै होखाजोब्बायमोन। दा बे गावथारग्राया सोरनि फाव बेखौ मोजाङै दासिमबो थि मिथिनाय जायाखै। दा सन्देह खालामदों नबकुमार सरानियाखौ। आरोबाव खेबसे फोरमायनानै होबावनि, अदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेरगाव होननाय जायगायाव 21 फेब्रुवारि खालि एबा शुक्रबार खालि खैरुल हक होननाय सासे सुबुंखौ, बिपिएफनि मेम्बार, बिथांखौ माखासे दुथांफोरा गावथारदों। नबकुमार सरानियानि मानसिफोरखौ सन्देह खालामनाय जादों। साननो गोनां खोथा रायजो राजा नोंथांमोन, जोंनि बे बिटिआर सुक्तिनि गेजेराव गासिबो गावग्राखौनो एबा गासिबो सिलाइखौनो गथायनानै होजोब्बायमोन। दा आरो गोदानै दाखालि बावैसो मैयानि सानसे सिगां शुक्रबार खालि गावथारलायनाय जाबावबाय। आसरित! नोंथांमोना दिनैनि भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानांगौ बिटिआर आव मानसि गावथारलायनायनि बागै आरो लोगोसे 2000 रांनि बागै। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। जय बर' हारिनि। এটা সেইদিনা সব ডিল আমাৰ হাতত নাই, কোনো বড় এনটিএফবিৰ হাতত নাই। এতিয়া আছে খালি হীৰা চৰণীয়াৰ লগত অবৈধ অস্ত্ৰ আছে, তাৰ মানুহে মাৰিছে। কি মই পুলিচ নাকি মই জব্দ কৰিব পাৰে? পুলিচে কৰিব। মই প্ৰশাসনক অনুৰোধ কৰিছোঁ, প্ৰশাসনে এইটো চাব। মুঠতে ইয়াত হীৰা চৰণীয়াৰ মানুহ ডাইৰেক্ট ইনভলভ আছে।